हाय लोगोफोर गुड मर्निं दिनै फिन खनसे नोंथांमोननि सेराव गोबावनि समावब्लाबो दान्दिसे सम दिनै फिन खनसे नुजाफैलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो फैबाय थानाय समहालागै मोजाङैनो थाबाय थागोन गिबि गिबियावनो आंनि पेजआवहाय गासैखौबो बरायबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बेजों लोगोसेनो आङो दायो गोबावजों नुजाफैनाय हिसाबै फिन खनसे आङो जिखिनि हायो माने ब्लग भिडिअ हिसाबै एंगारनो होननानै भिडिअ बनायनो होननानै फिन खनसे नुजाफैलायबाय नोंथांमोननि सेराव ओमफ्राय आं दायो मायाव थांगोन होनना बुङोब्ला आङो दायो तिरिपुर रेलवे स्टेसनाव फिन खनसे थांगोन आङो दाख्लै होनजाला बियो एसे गोबावानो जाबाय खनसे थांदोंमोन आङो एसे खामानिनि थाखाय ओमफ्राय दिनै फिन खनसे आङो बेफोरबायदिनो खामानिनि थाखायनो थांगोन ओमफ्राय दसे उनाव आङो खिन्थानो हायोब्ला जायगा मोनहैखांनायनि उनाव दान्दिसे समब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन आङो मानो फैदों ओमफ्राय मा लांनो फैदों ओमफ्राय दायो नोंथांमोना गोबाव खालामालासिनो आंजों थुफाबाय थानो हागोन सम दङब्ला ओमफ्राय सम गैयाब्लाथ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायालासिनोबो थांनो हागोन आरो जाय बिथांमोना गिबियावनो बुंखायो आङो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां नाङा आरो आंखौ सुखुवा बिथांमोना नायालासिनो थांनो हागोन ओमफ्राय जाय बिथांमोना माने आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनो आरो बर'जों बर' एसे मदद होनो लुबैयो हेल्प खालामनो लुबैयो बिथांमोना पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय गोदानब्ला ओमफ्राय पुरुनाफोरब्लाथ' नायबाय थाग्राब्लाथ' जेबो नङा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय ना नोंथांमोननि शेयारजोंबो जाहाथे आंनि पेजआ एसे शेयार जायो गुबुननि सायाव नुजाहैयो आरोना आंनि पेजआ बेखौनो खावलायबाय आङो नोंथांमोनखौ बारा पेक बखिबाय थाला आङो डाइरेक्ट दिन्थिलांबाय थादोनि मा दिन्थिलांबाय थानो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दै थ' बिदिब्ला आङो दिन्थिलांगासिनो आंजों थफाबाय थादो आरोना बिसोरना मालाय नै सरकारि बासआ फैलायबाय गामियाव एकदम मानसि लायनो बिरलांबाय आरोसो ओइ नै मिथिंजाय नै नुबायना थांबाय मानसि लायनो दायो फुंबिलिनि सम दायो नुथायफोरा नैफोरबायदि साना ओंखाराखै आङो बेरेफुंजानि ओंखारदों मानो होनना बुङोब्ला डिउटि दं नालाय नैबिथिंजाय सारिय'फाले नुनो हागोन नारिकल बागान बियो नारिकलनि बागान गोजा फुलि गायजोबना दोननाय ओमफ्राय नैबिथिंजायबो दङ ओमफ्राय नैबिथिंजायबो नुनो हागोन ओमफ्राय नैबे लामाजोंनो फैदों आङो दायो नैबे लामाजोंनो फैदों ओमफ्राय दायो आङो थांगोन नैबे मोनसे लामाजों जिथुनाखि हावाय मोनो आरोना जिथुनाखि आङो बास गाखोगोन बास स्टपआ बेजोंनो दङ बेनिफ्राय आं दायो थांबाय थानायनिफ्राय गैयाब्लाबो 10 मिनिट लागोन आरोना ओमफ्राय आं दायो थांबाय थादोंनि बास गाखोनानै थांगोन आरो दायो थांगासिनो बास गाखोनो जिथुनाखि जागायाव ओमफ्राय दसे उनाव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिबावगोन नै फुथिंनाय बेफोरबायदि बे मा दंफां होनो सु दंफाङा नै बे सु दंफाङा बिराद दङ नैबे तामिलनाडु एरियायाव सु दंफाङा गोबां दंखायो नै खाथियाव एसे दिन्थिनि नैफोरबायदि गोबां दंखायो आरोना बेफोरबायदिनो बांसिन सु दंफां बांसिन दं दे बे जायगायाव जाय बिथांमोना फैफेरबाय बिथांमोना थारैनो मिथिखायो ओमफ्राय नैबे नारिकल बागान गोजा ओमफ्राय आं थांबाय थानि बेयाव बिराद समायना नुखायो आरोना ओमफ्राय नैबे जाबाय टेम्पोल बे टेम्पोलखौ सिगाङो आङो दिन्थिखाबाय नोंथांमोननो खायफा नुवाखै जानो हागौ नै खाथियावनो टेम्पोल दङ बेयाव बरिया आरोना बेयाव माने एकदम फुजा जाबाय थायो माजे फुजा जाबाय थायो नै बेफोरबायदि नै गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुयो लुगानि बेफोरबायदि बरियाखा आरोना नायदो नै हिन्दु टेम्पोल आरोना बियो नैबे टेम्पोलनि खाथिजोंनो आं थाबायगासिनो दं दायो नोंथांमोना नुनो हागोन नैबेनोमोन टेम्पोल आं दहाय दिन्थिनाया नैबे आंनि उनथिंजाय नुदोंना नैबेनोमोन आरोना ओमफ्राय लामाया नै बेफोरबायदि आं बैथिंनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय नै टेम्पोला नैबिथिंजाय दङ आरोना बरियानो ओमफ्राय नैबिथिंजाय बेफोरबायदि गेट मोनसे नुगोन नायदो बेफोरबायदि आरो थांबाय दं लोगोफोर दायो आङो एसे गोजानसाब नालाय मोनसिगोन आरो 5 मिनिटसो दंबावो आरोना दसे नेबावबानो आं बास स्टपखौ मोनहैथारसिगोन आरोना थांबाय थादिनि फाइनालि आङो सफैबाय जिथुनाखि बास स्टपआव आरोना बेनिफ्राय बास गाखोगोन नै नुनो हादों नोंथांमोना लामाया बेफोरबायदि दुइ साइड दङ आरो बेयाव फारसे साइडआव गारि गंनै माने गंब्रै गारि आप डाउन खालामनो हायो आरोना ओमफ्राय नैबिथिंजाय बेफोरबायदिनो नै बै फारसेनि बास स्टपआ नैफोरबायदि ओमफ्राय दिन्थिगासिनो दङ र' नै गारिया थांगासिनो र' दावराव जायोना साउन्डआ बारा जायो नैबे दस साखा गारि नै इन्डियान अइल इन्डियान थाव गारि आरोना ओमफ्राय नैबिथिंजाय नै गारिया आगेल बेगेल फैगासिनो दं बासखौनो बारा मोननो नागिरा एकदम बासआ एसे मोननो टान जायो बेयावबाथाय माने टाइम बाय टाइमसो खारो नालाय बेफोरबायदि आरोना टाइम खारनायखायनो बेफोरबायदि ओमफ्राय नैबिथिंजाय लामाया आङो दायो बिथिंजायनो थांगोन बेजों फुरा सिदा थांगोन आरोना आं दायो ओमफ्राय खाथियाव टावारबो दङ ओमफ्राय नै गंसे फैबावदों बेनो ट्रान्सपर्ट जाया ट्रान्सपर्ट गारि अनेक गारि फैयो आरोना नै खिन्थु बासआ एसे खम आरोना बेयाव लाखिनाया बासआबो दं दायो आङो बासनि सायाव दङ जिरायनानै मानो होनना बुङोब्ला एकदम गान दामखुबगासिनो दंना दावरावजों खोनानो नागिरा बेनिखायनो भइस एड खालामदेरनाय जाबाय ओमफ्राय आङो दायो जना दंगासिनो दङ नोंथांमोना नुनो हादों आंनि उनथिंजाय बासआ खारगासिनो दं आरोना दायो थांबाय थादिनि बेसेबांसिम दिन्थिलांनो हायो नोंथांमोना दिन्थिलांगोन आङो जि खस्थ' फैनानै मथ'थे सफैबाय दासो तिरुपुर बास स्टेन्ड मोनफैबाय आरोना नै नुनो हादों नोंथांमोना बिराद गारियानो गारि दामान भिर एकदम 8:30 सफैबाय फुङावनो फैनायानो एसे खोमसि ब्रोमावनो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दायो
8:30 जाफैबाय नै बेफोरबायदि स्रां जाफैबाय आरोना दायो ओमफ्राय दायो आङो थांसिगोन डाइरेक्ट बास स्टेन्डनिफ्राय थाबायना थांनांसिगोन जाहैबाय ओमफ्राय जोबथा बिथिं एसे नायना लाबावदो नैबे साइडआवबो एसे नै बेफोरबायदि आरोना दायो आङो थांदिनि सिदा जोबोद खस्थ' गाखोनानै फैबाय बिथिंजाय माबा बास गाखोबानो बिराद गिदिर जायो माने फुंनि समबाबो बासानो गेलबाबो माने सिटखौनो मोननो नागिरा फाग्लासो बासाव आं नोंथांमोन दिन्थिनो सानदोंमोन गान दामनायजोंनो बिराद दावराव ओंखायनो आङो बांद्राय दिन्थिबाय थादिया बासाव दायो बासनिखौ गारनानै आङो रेलवे सिटआव होगासिनो दं नुनो हादों नोंथांमोना नैफोरथिं नुनो हादों आंनि बेकग्राउन्डआव जुदि बास हावाय नङा होमबा गारि खारग्रा बियो ओमफ्राय दायो आङो थांगासिनो नै सिगां जा नुथायफोरा बेफोरबायदि एकदम बांद्राय गोजौ गोजौ न' गैया गाहाय गाहाय गोजासो ओमफ्राय दिल्ली मुम्बाइफोरथिं एसे गोजौ गोजौ बिल्डिंफोर नुनो मोनो आरो बिथिंजाय एसे खम नुनो मोनो थांबाय थानि मोनहैसिगोन दसे उनावनो अट' लाबाबो 150 गाहाम लायो बेनिखायनो अट'बो लादिया आङो डाइरेक्ट थाबायना फैबाय बासफोरा बिथिं फुरा खारलांगासिनो दङ जेबो थांगोन नै बिथिं सिदा थांगोन आं नैबे मोनसे जायगा त्रिपुर बास स्टेन्डनिफ्राय रेलवे स्टेसनाव फैयोबा नैखौनो बारस'नो एसे खस्थ' मोनो मानो होनना बुङोबा गारियानो अभारथार नै बिथिंजायबो दङ जाहैबाय नै बिथिंजायबो ओमफ्राय आंथ' नै बिथिंजायनिफ्राय फैदों नालाय नैबे साइडनिफ्राय फैदों ओमफ्राय नै बिथिंजाय थांनांगौ दायो हरैनो ओमफ्राय नै बिथिंजाय आं थांनांगौ नालाय नै गारियानो जि गारि फैखादो बिराद खस्थ' जायो बेयाव बारनो गिलु बालुथार जानला मोनला बारजालाबायाबो नै बिथिं गारि फैगासिनो दं नुबायना बेयावनो बारनायाव प्रब्लेम जायो अयथासार गारिनि बिदियाव बोरै बारनो एकदम नाया हसिया बारोबा बेयावनो गिनांगौआ जायो आरोना बेफोरबायदि गिलु बालु ओइ गोजौआव अभार ब्रिज दङ बिजों थांनो हाबालाय साबसिन जायो आङो बेलेग आइडिया लागायनांसिगोन नङाबा जानाय नङा बे लामाखौ बारनो हागोन ना मिथियासै एकदम नायदो बारनो हागोन ना हाया बाथ्रा गैया गेजेरजों बारनांसिगोन आङो गेजेरजों बारस'बाय आङो दायो गेजेरजों बारस'नानै दायो थांदोंनि रेलवे बारस'नाय बिथिंजायबो लामाया पूरा बारस'ना फैबाय आं नुनो हादों मिथिबाय नाय फारसेथिं बारस'ना फैलायबाय फारसेथिं लेथ्रा नांफैलायबाय नै बिथिंजायनो आग'बाय बारनानै बिथिंजाय बारस्लायफिनबाय आरो आं लामाखौ नै बेफोरबायदि दायो सहैसिगोन मथथे दंबावो ओइ नुहुरदोंना बे नुहुरनायानो मथथे मोनबाय रेलवे स्टेसन हाबग्रा लामायानो बैनो सिदा नुहुरदोंना नैबेजोंनो थांगोन आं दायो रेलवे स्टेसन पस्टारफोराव बारा होनाय जायाखै ओइथिंजाय दंमोन ओइथिं फिरफिलाबाय नुहुरदोंना नुहुराखै दे नैबेनो त्रिपुर रेलवे स्टेसननि मथथे काउन्टार हाबग्रा लामाया नै गेटआ बेनो आरोना ओमफ्राय नैबेजोंनो फिसाथार नावमान फिसाथार बारा गिदिरानो नङा नै ओरैजाय फैबाय आङो नैबेथिंजाय फैबाय ओमफ्राय नैथिंजाय टेक्सि दंजोबो टेक्सि ओमफ्राय नैबेजों थांगोन दायो आङो काउन्टारावसो फैदों नालाय काउन्टाराव फारसे थांनोसै आरो नै लोगोफोर बे टिकेटखौनो लाना फैदोंमोन टिकेट बनायबाय दायो टिकेटआ जाबाय कनफार्म जाबाय आरोना बेनोमोन रिजार्भेसन टिकेट काउन्टारनि हाबग्रा दरजाया बेजों हाबनांगौ ओमफ्राय दंफांफोरा होथेना दं नालाय ओमफ्राय नैबिथिंजाय आङो थांफिनसिगोन जेने दानि हरै फैबाय दायो आङो थांफिनदिनि बास स्टेन्ड फारसे थांफिनदिनि आरोना दा दसे उनाव मोनहैसिगोन बास लामानि भिउखौ नाय लोगोफोर नाय गारि गिदिर अयथासार एकदम थाबायना थांफिनलायबाय आङो माने बास स्टेन्डसिम आरोना अट' लाबाय थाला 150 गाहाम लायो नुथायखौ नायदो उनथिंगालि नुथायखौ नाय नै नायदो गारि बेसां भिर नै थाङो नै फैयो नै थाङो नै फैयो गारिनि अभाबानो गैया फाग्लासो थांफिनदिनि दायो डिउटिबो दङ ओंखायनो आङो दायो थांसै थाबैनो सहैनाय बायदि माने नोंथां खालामनो बायदि आरोना दायो एकदम बिदिनो सिदा थांगासिनो दं आं दायो मोनथारसिगोन मथथे बारा गोजान गैला आरोना होननांसिगोन 5 मिनिटसो टटेलि माने 15 मिनिटसो लायो नालाय माबासिम रेलवे स्टेसनसिम ओंखायनो दायो 5 मिनिटसो दंबावो 5 मिनिट बायदिखौथ' थाबायखाबाय आङो ओमफ्राय दायो नै सिदा थांगोन नैबेजोंनो बे नुहुरनायजों सिदा थांगोन आं दायो ओमफ्राय ओरै थांगासिनो दं मा खालामनो आरोना उपाय गैया थाखा फैसा खमबाथाय अट'फोरबो लानो हाया माने ससे लामा 10 मिनिटनि लामाखौनो 150 गाहाम सोर होनो जोंफोरबायदि गैयै अबस्थाया खामानि मावदोंब्लाबो
जाखिनि मोनो बेखिनिखौ न'आवनो हरनाय थांखायो बेनिखायनो माने सानबाय मा थाबायनानै साबसिन जासिगोन होननानै थाबायबाय आरोना बिदिनो दायो बासखौसो थांबाय ओरैजाय नै क्रस लामा क्रस बारस'नायावबो बिराद खस्थ'लै जि भिर जायो लामाफोरानो गिथावनाथार उफाय गैया गिथावनाबाबो खस्थ' मस्थ' थांनांसिगोन मोनखासिगोन जेराव बारा गोजान गैखाला नै बेखिनि मोनफैखाबाय आङो दायो नै बास स्टेन्ड बास स्टप बिसोरनो जेराव मोनो बास स्टप थालाबायदि जेराव सेरावसो नै बे गोथां गोजा अनेक रोखोमनि बास दङ थांबाय थादिनि मोनहैसिगोन दसे उनावनो नै बिथिंजाय आंबो थांबाय दंखायो दायो बाइकला जोब्बाय खमसे खम नैबे लामाफोरखौथ' एसे मोजां खालामना हो सयथिनोबो लामायानो अबस्था गैला बिदिनो बास स्टेन्ड हाबहैयो गारिया डाइरेक्ट ओरै सिदा नुबायना लामायानो अबस्था गैया खमसे खमथ' पाका धालायना हो धालायगोन खोमादां धालायनायालाय एसे बाख्लाब बुख्लाब खालामदों आरोना बुख्लाब दुख्लाब खालामसोदो ओमफ्राय थाबैनो पाका जाबा मोजां जायो लामायाबो गुसेबना एकदम मानसि सौदावलाबायथारो खनसे बिराद गारि सौदावदों बेयावनो अयथासारनो मोनखासिगोन ओइ बास स्टेन्डआ बारा गोजान गैला ओइ जेने तेने सफैबाय मथथे मोनफैबाय नै नुखाबाय ओइ नैबे नुहुरनायानो डाइरेक्ट दायो बास हमदोलाय आरो मोनसे बास गाखोदोलाय दानाबा सफैनायाथ' सफैबाय बासआ नेदोलाय दानाबा गोगोम नेनांसिगोनलै बासआ उफाय गैया नेथाबथारदो एकदम लाइनाव नांनानै दङ बासआलाय ओमफ्राय दानो खारथ'वा नैफोरो मानसि भिरथारना सिट गैयाबा मा होनना थांनो सिट गोनां बायदि नेनोसै बास स्टेन्डआवनो दसे थाफैलायबाय माथो खालामनो आरोना नै बिथिंजायबो गोथां बास दंसोयो ओमफ्राय नै आरमानो बासनि माने आरमा नैबे बासआ थाङो कलाराम बास स्टेन्डनिफ्राय नै बास गाखोबाय दायो आङो नै बास खारलागासिनो दङ आं दायो बास सायाव दङ थांनोसैलाय आरो आंनि जिथुनाखि बास स्टप कलाराम नङा सरि कलाराम होनफ्लांदों खोमा आङो त्रिपुरनिफ्राय कलाराम बास गाखोगासिनो दं आं दायो नै मानसियानो बेफोरबायदि भिर जाबाय दायो भिरथ' नङा एसेबां गैथ'वा सासे सानै गाखोनांगौ ओंखाम जाया लोंनो फैनाय माथो ओंखाम उखैलायबाय माथो फुङावनो फैनाय नालाय ओंखाम उखैलायबाय दायो थांसै मोनाबानो ओंखाम जानानै डिउटियाव मोनसे डिउटिबो दंखायो नालाय दसे सम फैदोंमोन टिकेटबो लाबाय नै लोगोफोर टिकेटआ नै बेफोरबायदि टिकेटआ माने नै 12 थाखा लाबाय आरोना ओमफ्राय गावसिनि भाषायावसो लिरनाय गोजा नामफोराबो नै बोरैबा गुलगाल गोजासो इंलिसानो लिरनाय गैया नैबे गारि नाम्बार गाहायाव TN थानाया ओमफ्राय दामा नैबेनो जाहैबाय 12 थाखा थांदिनि जिखिनि जादोला सहैबानो जाबाय थांसिगोन दायो लोगोफोर बिनिफ्राय आङो गिरिपुर बास स्टेन्ड नालाय दायो बियो ओमफ्राय बास स्टेन्डनिफ्राय दायो आं नोंथांमोननो बासनिफ्राय आङो खिरखिथिं एसे नुथायखौ दिन्थिबाय ओरैबायदि समायना नुदों आरो दिनै माने स्रां नालाय बोथोराबो बरिया नुदों आङो दायो थांबाय थादोंनि गारियाथ' खारखाबायानोसै नुनो हादों नोंथांमोना एसे स्ल' मसनै खारगासिनो दङ बिनिफ्राय आङो जेबो दिन्थिनाय जानाय नंला दिनैनि भिडिअआ बिराद गोलाव जाबाय जानांगौ बिनिखायनो आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'सिगोन नेक्स्ट भिडिअ फैबाय थानायाव मा दिन्थिनो हायो भिडिअ लाबोनो नाजासिगोन आरोना नोंथांमोननिसिम ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायनानै होबाय बिसोरनिसिम रोजा साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ